अनजिमा, नोंखौ आं दामानि ओंखामखौनो जानाय नुथाराखै। जानाय लोंनायखौनो गोसो गैयि बायदिसो नुदों आं। मा जादों नोंहा अनजिमा? जेबो जायाखै आयै, आं ओंखाम उखैनाय मोनाखै। नों दिनै ओंखाम उखैयाखै? नाथाय अनजिमा, नोंखौ दिनैल' नुवाखै, बे साननैसो नोंखौ बेबायदिनो नुगासिनो आङो। बुं, मा जादों नोंहा? आयै, नों मानो बुजिया आयै? आं जेबो जायाखै होनखाबायना। जेबो जायाखै, खालि जेबो जायाखै। मोजां खोथा सोंबाला खालि थगायनायल'। गावनि बिमाखौ थगायनाय, गावनि बिफाखौ थगायनाय। जेबो जायाखैबालाय मानोथो ओंखाम ओंख्रिखौ जानो नागिराखै? मानोथो मोखां सोम सोम थागासिनो? आयै, नों आंखौ रागा जोंदों आयै? अनजिमा फिसा, नोंखौ मानो रागा जोंनांगौ? बिमाया गावनि फिसाखौ मानो रागा जोंनांगौ? नाथाय अनजिमा, नों मिथिगौना फिसाफोरनि दुखुआव बिमाया बेसेबां दुखु जाफायो? आयै, नों बिब्दि दाबुं आयै। आयै, नों मिथिगौना आंजों सासे बिकि होननाय लोगो दंमोन। बिकि होननाय सासे सेंग्रा दंमोन। बे आंजों लोगो जायोमोन, आंबो बेजों लोगो जायोमोन। जों सानैजों बिराद मोजां लोगोमोन। सानैजों आंगो लोगो बायदि सानलायोमोन। नाथाय दा बे आंखौ गारनानै गावनि न'आव थांबाय। बे फरायनो थाफैदोंमोन टाउनाव आयै। जों सानैजों लोगो मोनलायदोंमोन। बेखायनो आं बिनि बाथ्रा सानै सानै गोसोखौ बोरैबा मोनगासिनो आयै। अनजिमा, नों बेजों लोगोसो जायोमोन ना बेजों मोजां मोनलायदोंमोन? आयै, आं मा बुंनो आयै। आं बिकिखौ लोगो बायदि सानोमोन आरो आं बेजों लोगो बायदिसो रायलायोमोन। नाथाय बिकिया आंखौ सिरि सिरि मोजां मोनखुमानानै दंमोन आयै। नाथाय दा बे गावनि रुमाव गैला। बे गावनि न'आव थांबाय। बे गावनि थांनायखौ आंनो खोन्थाहरासै। बे आंखौ गाज्रि मोननानै आंजोंबो रायलायहरासै। आंनो जेबो खौरां हरासै आयै। बेखायनो आं गोसोआव जोबोद दुखु मोनगासिनो। नुबाय अनजिमा, नोंनि गोसोआव सिरि सिरि सानखुमानाय बाथ्राया नोंनि गोसोखौ बेसेबां दुखु होदों। नंगौ आयै, आं गोसोआव जोबोद दुखु जागासिनो। नाथाय आयै, आं मा खालामनो? आंहा जेबो राहा गैया आयै। अनजिमा, नों गोरोन्थि खालामदों अनजिमा। नोंनि गोसोआव सिरि सिरि सानखुमानाय बाथ्राखौ सोर मोनथिनो, नों गुबुननो खोन्थानानै लायाब्ला? अनजिमा, नोङो नोंनि गोसोआव जानाय दाहाखौ सुस्रांनो थाखाय गुबुननो फोरमायब्लासो गुबुना मोनथिब्ला नोंनो सुस्रांनायनि राहाखौ दिन्थिगोन। नाथाय नों सिरि सिरि सानखुमानानै नोंनि दाहाखौ हारसिंनो फोजोबना लानो साननाया जोबोद गोरोन्थि जायो फिसा। नों बांसिनसो दुखु सैनो गोनां जायो। आयै, आं जेबो सानस'नो हायासै आयै। आं मा खालामबावनांगौ? अनजिमा, नोंहा दाबो सम दङ अनजिमा। नोंहा दाबो समा जेबो जायाखै। नों गोसोआव एसेबां दुखु लानानै मा मुलाम्फा जानो? दे, ओंखामा मामार जादो। बिफा, बिकिखौ न'आव थाफैनायनिफ्रायनो माबा मोखां सोम सोमसो नुगासिनो आङो। आरो जानाय लोंनायफ्रावबो बारा गोसो ज'आ ज'आ जागासिनो मानसिया। माबाफोरसो जादों नामाथाय बिफा? नंगौ बिमा, बिकिखौ नों जेरै नुदों आंबो बिब्दिनो नुदों। आरो बियो आंजों बारा मोजांबो रायलायाखै। नाथाय बिमा, नों मिथिगौना बिकिया नोगोराव फरायनानै फैनाय मानसि। बियो मोजां गाज्रि गासैखौबो लोगो मोनबोदों। बे समाव नों फिसाया मा जादों मा जायाखै सोंनांगौनि गोनांथिया नोंनिसो बिमा। नों मानो सोङाखै गथ'आ मा जादों? नोंनाबाथाय रावानो खालि खाब्रां खाब्रां, मोजां बाथ्राखौनो बुंफेरा। मा, गथ'नि खौरां लानांगौआ बिमानावल' थायो मोनथाया? बिफानाव थाया नामा? बिफाहा मोनथाय गैया? आं मोनथायनि बाथ्राखौ बुङाखैलै बिमा। नों बाथ्राफोरखौ मानो साना हसिया बुङो? दिनै गाबोननि गथ'फोरखौ नों मोनथिखाया होनबा? बिफानि बाथ्राखौ जेबो खोनासङा।
बिफानिफ्राय बेसेबां गिदिर जानो नागिरो? बिमाफोरनिखौबा एसे खोमासुयो, नाथाय बिफानि बाथ्राखौ मालाबाबो खोमासुवा। नों मिथिखागौ माथो। एफा मोजां गथ'आलाय मानो खोनासङा जानांगौ? नों गथ'खौ मालाबा सोंफेरदों? गथ'जों मालाबा रायज्लायफेरदों नोङो? गथ'नि खौरांखौ नों लाफेरदों मालाबा? गथ'नि बाथ्रा बुंबाथाय खालि बेरेखा बाथ्रा बुङो। दे जाबाय दे, नंखाय बांखायनो गथ'नि बाथ्राखौ लानानै एना एनि जालायबाय थानोसै नामा? नों गथ'खौ मोजां सों, मा जादों मा जायाखै। थां, आं ओंखाम एसे खुरैदो, आं जानानै थांसै।